हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय। दा बेयाव मबाइलाव बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोनबेसे पस्टआव हागोन नोंथांमोना A to Z नाय बेनिफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय। मिस्टेक खालामनाङा, जुदि मिस्टेक खालामोबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन। दा बेखायनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नायनानै अनलाइनखौ खालामनानै लानो हायो। दा बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल साइटआव आसाम पुलिसनियाव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा रिलिखौ लागोन आसाम पुलिसा आरो बे मार्चआव जानायनि चान्सआ दङ। दा लोगोफोर लिंकआ एक्टिभ जाबाय। बे एप्लाइ हियाराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनो जाबाय फार्स्टनिया जोंहा गोबां पस्ट दङमोन ग्रेड 3 लेभेलाव, देन बेनिफ्राय गाहायनिया बेनो जाबाय जोंहा ग्रेड 4 हिसाबै। दा जोङो ग्रेड 3 खौ खालामग्रोनोसै, बेनिफ्राय ग्रेड 4 खौ जोङो नेक्स्टआव खालामगोन। बेखायनो एप्लाइ हियाराव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना आसाम पुलिसजों जेरै लगइन खालामदोंमोन थिग बेबादिनो नोंथांमोना लगइन खालामनानै नायनो हागोन। आरो जुदि गैयाब्ला नोंथांमोनाहाय गोदानै रेजिस्टार खालामना लानो हागोन। दा एप्लाइ अनलाइनाव थुबाय। एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगो लगइन खालामदो जायफ्रा आइडि दंखायो आसाम पुलिसनि, आरो गैयाब्ला नोंथांमोना रेजिस्टार नाव थांनानै आइडि खालामना लाबानो जाबाय। दा रेजिस्टार नाव थाङोब्ला फट'आ बेकग्राउन्डआ नोंथांमोना गुफुरखौ बानो जाबाय जाहाथे मोजाङै जायो। लाइटखौबाबो जागोन। मेक्सिमाम 450 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन। बेनिफ्राय साइना 100 केबिसिमल' हागोन। जिपिजिआनो जागोन। बेनिफ्राय डकुमेन्टसा नांगौखौ आपल'ड खालाम। बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना थानांगोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट थाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना हागोन। बेनिफ्राय गोदानै फैनायफ्रा केन्डिडेट नाम, फादार्स नेम, मादार्स नेम बेयाव लिरजोबदो, फन नाम्बार, एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ उनाव होनो हागोन गैयाब्लाबो बेयाव बिथाराखै नै। बेनिफ्राय हाइस्ट क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना होदो, बेसेबां फरायनाय, ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट होदो, डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम, जेन्डार, कास्टखौ सेलेक्ट खालामदो, बार्थडे होनानै आधार नाम्बार होनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामबानो आइडि मोनसिगोन। आरो जेब्ला आइडि मोनो नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। दा बिदिब्ला जोङो लगइन खालामसै। दा जोङो लगइन खालामबाय। बे लगइनाव थुना होदो। दा बे लगइनाव थुनाय लोगो लोगो दानिया मोननै अपसन दङ, आइडि आरो आइडि बावबायब्ला नोंथांमोना फन नाम्बारखौ नांगोन रेजिस्टार थानायखौ, बेनिफ्राय बार्थडे होनानै लगइन खालामदो, अब्लानो प्रफाइला श' जायो। दायो जोङो लगइन खालामबाय। लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव नै पस्टआ मोननै रोखोमनि एप्लाइ दायो सोलिगासिनो दङ। ग्रेड 4बो जाबाय, ग्रेड 3बो जाबाय। 4 आरो ग्रेड 3 दा 1 नाम्बाराव दङ गार्ड दङ, बेनिफ्राय जोंहा कामान्डु दङ, आरो लोगोसे जोंहा ग्रेड 1 दङ, ड्राइभारबो दङ। दा बेयाव जाजोब्बाय। दा जों ग्रेड 4खौ उनाव लाना फैगोन। दा जोङो खालामग्रोनोसै ग्रेड 3खौ एप्लाइआव थुबाय। एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव गाव गावनि नाम ओंखारगोन, बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै एप्लाइखौ खालामनांगौ। दा नै बेयाव नोंथांमोना बिदों एनसिसि दङब्ला येस, गैयाबा न'। दा गैया, बेखायनो जोङो बेखौनो होबाय। बेनिफ्राय PDF फाइल खालामनांगोन नोंथांमोना मेक्सिमाम 200 केबिसिम डकुमेन्ट्सखौहाय। नोंथांमोना नै ड्राइभिं लाइसेन्स दङबा ड्राइभिं लाइसेन्सआव बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोनाहाय बेयाव LMB बा LMB होदो, बेखौ होनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बेखौबो PDF फाइल खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना थांनो हासिगोन। दानिया जोंहा नेक्स्ट फैनाय लोगो लोगो मा मोनखो, जोङो पस्टबो जों सेलेक्ट खालामनांगोन, मोनबेसे एप्लाइ खालामनो हागोन जों जोबनायथिं मिन्थिगोन डिटेल्सखौहाय। दा जों बेवहाय जोङो माखौ खालामग्रोगोन, दा जायफ्रानोखि डिग्रि फार्स्ट नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1, बेनिफ्राय सेकेन्डआवबो थार्डआवबो हायो, मोनथामखौबो हायो। आरो जायफ्रा HSL' फार्स्ट नोंथांमोना फरेस्ट गार्ड, बेनिफ्राय गाहायनिखौबो कनस्टेबलखौबो हागोन। जुदि 10 पासल'बा नोंथांमोना अनलि गाहायनि पस्टखौ खालामबानो जाबाय। दा हमना ला आङो खालामग्रोनोसै फरेस्ट गार्डखौहाय बेयाव। दा फरेस्ट गार्ड खालामग्रोनानै जोङो मा खालामनांगोन, जोङो साबमिटआव खनसे क्लिक खालामबाय। साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया फिन खनसेबाव नोंथांमोना मोनथाम एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेखौ गोबां गोनो गोथो जागोन। दा जों फिन खनसेबाव जोङो फरेस्टार ग्रेड 1 खालामनानै साबमिट होबावबाय। साबमिट होबाय, मोननै जाबाय। बेनिफ्राय लास्टआव जोङो कनस्टेबलावबो खालामबाय, माने मोनथाम पस्टआव हाबाय। अके, जायफ्रा डिग्रि फार्स्ट मोनथाम पस्टआव हाबाय, जायफ्रा HS पास मोननै पस्टआव हागोन, जायफ्रा 10 पास मोनसेल' पस्टआव हागोन बे ग्रेड 3 लेभेलाव। बे अके जाबाय। देन बेनिफ्राय जोङो सेभ एन्ड प्रसिडआव थांबाय। अके, बेनिफ्राय जों नेक्स्टआव फैबाय दानिया डकुमेन्ट्सखौहाय नोंथांमोना आपल'ड खालामनांसिगौ। बेयाव नोंथांमोननि माखासे फट'आ ओंखारखाबाय बा कास्ट सार्टिफिकेट ओंखारखाबाय, आसाम पुलिसाव जि दङ बेनो ओंखारखाजोबदों। जुदि नोंथांमोना आसाम पुलिसाव एप्लाइ खालामदोंमोनब्ला, जुदि चेन्ज खालामबा नोंथांमोना चेन्ज खालामनो हायो। दा जों बे भिउआव क्लिक खालामबानो नुगोन आरो नोंथांमोना नै। बेयाव जि आपल'ड खालामदों बेयाव नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटखौ नुगोन। बे गासैबो जाखाजोब्बाय। बेनिफ्राय नोंथांमोना PDF फाइल खालामनानैसो बेखौ आपल'ड खालामनांगौ। दा फार्स्टआव नोंथांमोना कास्टखौ आपल'ड खालामनांगोन, सेकेन्डआव PRC, जुदि PRC गैयाबा माखौ होनो हायो, नोंथांमोना भटार कार्डखौहाय, आधार कार्डखौहाय नोंथांमोना बेखौहाय होनो हायो। बेयाव आं होदोंमोन, बे जाबाय डमिसाइलखौ होबाय। देन बेनिफ्राय एज प्रुफआव नोंथांमोना एडमिट कार्ड होदो, मेट्रिकनिखौहाय। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना होथारनांगोन, गासैखौबो PDF फाइल खालामनानै। नाथाय बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मेन्डेटरि खालामाखै, माने बिनाय गैथारा। जेराव स्टार मार्क दङ मेन्डेटरि नोंथांमोना होथारनांगोन। बाट बेयाव नोंथांमोना उनावहाय लांबाबो बेखौहाय जागोन बायदि, मानोना बेयाव गोजा कालार होआखै।
स' बिनिफ्राय फट' नोंथांमोना फट'खौहाय बेसेबां किबिसिम आपल'ड खालामगोन होनोब्ला जिपिएजों जागोन 450 किबिसिम नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन। स' जोङो दायो भिउआव थुबाय दा आसाम पुलिसना थाखागोन जायफ्रानोखि खालामनाय दङ दा फट'आ लेटेस्ट जानांगोन जों बेखौ चेन्ज खालामसै। जुदि नोंथांमोना गोदानब्ला स' आपल'ड अप्सन मोनगोन आपल'डआव थांनानै नोंथांमोना लाना फैनानै आपल'ड खालामनांगोन। दा साइनखौ नोंथांमोना 100 केबिसिम हागोन बेनिफ्राय गासिबो एड्रेसा बेयाव ओंखारजोब्बाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना बेवहाय टाइप खालामना होनो हागोन आरो जुदि दङब्ला बेवहाय बिथ्राखै खिन्थु स' बेनिफ्राय बेयाव गासिबो ओंखारजोबगोन देन बेनिफ्राय एड्रेस प्रुफआ ओंखारगोन दा गासिबो एड्रेसा नोंथांमोना सेमब्ला थ' गोजौनिजों गाहायजों गोरोबनो थाखाय सेम एजआव थुनाय लोगो लोगोनो गासिबो गाहायाव फैगोन। दा बेनिफ्राय लोगोफोर जोङो सेभ एन्ड प्रसिडआव थांसै बेनिफ्राय जोंहा क्वालिफिकेसन डिटेल्स फैसिगोन नोंथांमोना आन्दायनाङा जुदि गोदानब्ला नोंथांमोना डकुमेन्टसखौहाय आपल'ड खालामथारनांगोन। दा जों फैबाय दानिया जोंहा माखासे डिटेल्सआव फैबाय जोंहा एप्लाइ खालामदोंमोन डिग्री पास बेखायनो 10 पासनि फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना एचएस पासनि फैबाय आरो लोगोसे डिग्री पासनि फैबाय मोनथामबो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन मार्कशीटखौहाय। दा बेवहाय मार्कशीट नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय जुदि आसाम पुलिसाव खालामखानाय दङब्ला नोंथांमोना भिउ नायनो हागोन आरो जुदि नोंथांमोना चेन्ज खालामबा चेन्जआव थुबानो जाबाय आरो गोदानब्ला आपल'ड खालामनांगोन नोंथांमोनाहाय। थ' लोगोफोर बेनोमोन दा नोंथांमोना रोंखाबाय स' गासैबो अके जादोंबासो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालाम जुदि गासैबो अके जायाखैब्ला नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाङा जुदि रं जादोंबा रिजेक्ट जाजानो गिनांगौ मानोना बेबायदि चान्स मोनबाय थाया डाबल बेखायनो नोंथांमोना जाहाथे सानै हयै एप्लाइखौ खालामो। दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि एप्लाइ प्रसेस। स' बिनिफ्राय गासिबो अके जाबायब्ला सेभ एन्ड प्रसिडआव लांनाय लोगो लोगो प्रिभिउआव लांनाय लोगो लोगो बेबादि बेयाव नोंनि गासैबो प्रफाइला श' जागोन। दा बेयाव गासैबो जुदि अके जाबायब्ला नोंथांमोना गाहायाव फाइनाल साबमिट खालामनो जाबाय स' नोंथांमोना कनफार्म खालामनाय लोगो लोगो बियो फाइनाल साबमिट जासिगोन आरो एप्लाइ जासिगोन। दा बे जागोन नोंथांनि फरायनायनि सायाव जुदि डिग्री पास बा गासैबो पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन।